Này ăn chén cái này này ăn gà cái này thì hai cái này ăn mấy cái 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 lại ăn hai cái mặt cái ayo này hai bài thì phải đấy là cái nó cái bên này rồi bây giờ chúng ta nghe ayo ô bây giờ bà cũng nói lại chứ không có gì cả hai cái con này cái cái mà lại này aha ông phi này giúp ơi. Đi xa cứ dỗ hư lòng vậy. Geli kan on di sasian le nak kana thaw ai. Oi, jimu sukha. Hode. Khar pada bai. Ayo. Video tham gia जों दायो सित्रलेकानिफ्राय ओंखारलांसै इनि उनाव दायो जोङो अग्निगर थांसै आरोना बेरायनो थाखाय अग्निगरावहाय इनिफ्राय दा ओंखारलांसै नै फटक साफायबावबायसो दे साफाय नै जोंना माबा माबि बिनानै बायनानै जालांबाय नै पानिपुरि माबा माबि फानसोगारदों नै दखाना सिगां होलांसोगारबाय बिसोरो माखासे पानिपुरि जागासिनो मानसिफोर बिराद दसेगार जों दा थाबायना थांसै आरोना बारा गोजान नङा नालाय खाथियाव नै गेलेग्रा माबा माबि आरो इयाव निउ इयारनि माबा खालामदों नै जोंहा मोनसे आरो नै इयावहाय माबा दंबावो मा दं दे बे सिङाव मन्दिर ना मा माबा बियो मा होनो बेखौ मा होनोमोनलाय गेट आरो हनुमान बै खुगा बुगा बुगावा बेयो आरो गिदिरखाना जा गिदिरखानाय हनुमान आयु हा थिखोबावदोंसै नै हा थिखोना लांदों नै मालाय आखाइ थोबसेयावनो हाजो थोबसे थिखोना लांदों नै जों बायदि थिखोना लानायमोनबा बे सिङाव मा बुस्थु दङ मन्दिरब्रा मन्दिर नै हाबजायोनो दहाय हाबजायो र' लामाजों हाबजायोमोननो जोंहा नै दिनै दानाबा थाबायनायसो जाबाय नै बेजों सिंजों हाबलांसै नै जोंना पार्क बेरायनो फैनाया थाबायनांबायसो थाबायदो दे नै जों थाबायलांगासिनो दं आरोना नै मालाय इसाबो भिडिअ खालामगासिनो दं नै थाबायनायखौ सहैसिगोन थांगासिनो दंथारो जा गोजान थाबायनांबाय आथिंफ्रा थाबाय आथिं साजोब्बायनो सासेना बेरायनो फैबाबा थाबायनांगौसो अग्निगर मानसिफ्रा नै फुजा खालामलागासिनो दं सिङावहाय नै बिराद गिदिर आरोना नै ब्रह्मपुत्र दैयावहाय दानिया फैलायबाय दैयाव होलांबाय नै दैया नायदो दानाबाय नै रोमै खार नायनो नावा गिदिर नाव गिदिर नाव गाखोनो नामा बेयाव नङा ओइयावहायसो आयौ आं नाव गाखोआ रसे आं नाव गाखोनो बिराद बोरैबा मोनो आं फटक साफायगौमोन इयावहाय एफा थांदों नै दालाङा ब्रह्मपुत्र दै आरोना इयो नै बिराद गिदिर मानसिफ्रा फटक साफायलागासिनो दं आयौ आं नाव गाखोआलै ओइ पिकनिक जादोंमोन जों खनसे फैनायावहाय ओइयावसो नावखौ नायहैनोसै जोंहा दानियाथ' दं नै बिराद गोथौथार जिंनिफ्रायनो नै नावा खारसिगोन दाना नै
खाथियाव नाव गाखोदों ए जासो गाखोलाहाय बोरैबा मोनो नाव खारनो नागिरदों नै एखिजा उखुन्दै खुजोबलायबाय अ माने इदि फिदिङो आरो ना इयावहाय ओइयाव दंहैयो मोनसे ओइयावहाय नै मोनसेया दोबथिंहैना दोनहैबाय ओइ दै गिदिराव गाखोफेरा माफेरा आं गाखोयो आं बोरैबा मोनो आयु दाबो थाङा माथो दाबो खारला खारबाय नै खारगासिनो दङ एसे एसे खारबाय खारसिगोन नै एबार लावथिखौ थिखोजोब्बाय ओरैनिफ्राय नायहैथारनोसैहाय खारबाय नै खारबाय इलाय खारबाय नैयाव दै माबालायबाय नै नै थांबाय बा मालाय मोजांनो होलांबाय नै खेम्फा सुलायना होबाय जानायखाय नै मानसिफ्रा पिकनिक जालायगासिनो दं मालाय नै जिरायनानै गासैबो ज'नो जि बुरजाखा देग दामलायगासिनो दं संलायगासिनो दं मालाय बिदाबो ओमफ्राय जि बोराय बोराय खारोना खोनाबा रागा जोंगोन होनबाबो बिसोरो रायखुमानाया खोन्थानांगोन आं नै मालाय बिजिटि खालामो आरो ए नै बेजों माबा मोनसे दंमोन नै लामा दंमोनदां नै बै नै आरो माबा गाखोलांग्राबो दंखायोमोन बन्द' खालामना होबाय नै मानसिफ्रा पिकनिक जागासिनो पिकनिक जानायाव मा मा मावनांगौ नायलाय गासिबो मजा लागाय गोगोम मानसिफोरखा नै जोंना इजों थाबायलांगासिनो दं आरोना जोंनि ग्रुप आरोना जों ज' फैनाय बिसोरो जोंनि ग्रुप गोजा माखासेफ्रा थाबोबाय माखासेफ्रा फैनो बाबायनो गारियावनो थाबबाय ओंख्रिफोर संगासिनो दङ मालाय ओंख्रिखौ भिडिअ खालामना रायजालाबायगोन दा बेजों थांबाय थानांगौ नै हाजो जिं जिं नै जोंना मेदामाबो सिगाङाव थांबाय मा बुंबावनो आरोना मेंबोजोबखाबाय जोङो नै जों दा फैगासिनो बा इसोरो आंखौ गारि गारि थांखायोहाय बिरादखाय इसोरो चलो नै जा सफैफिनलायबाय अग्निगराव सफैबाय जों दा अग्निगर आरिफका र' इयाव फट' साफायनि इयावहाय गोजौआव फैसा आयु बिराद गोजौ मानखोबोनांबाय मेंबोलायबाय गोगोम मानसि दंखायोलै नियावसो बांसिन बिरोना मानसिफ्रा औ इयाव माबायदिथाय हाबना नायनोसै आरो दायो नै नायनि दै ओंखारनायाव फट' लाहैनि थौ नै मामा थौ हाबदो नोंबो नै जों दा दिनै गोजौआव थांसै आरोना दायो जोङो थ' ओइ गोजौआव थांग्रोगोन दै उनावसो गाहाय ओरै गिदिंना फैगोन ओइ नै गाहायाव अ आं इयाव फट' साफायबोनो बावबाय दैजों नै गोजौआव मानसिफ्रा इजों थाङा लामाया ओइ हगारदो नोंसोर थादेरजोब्बाय आं सिगां सिगां थांसै ऊपर में जाएंगे अग्निगर आयु आयु नै जायगाफ्रा बा इखिजा पिकनिक जानायफ्रा मानसिफ्रा जा दर' हायाव मानसिफ्रा जों दा गोजौआव थांसै अरे बे वेट करो ना नै गोजौआव फैबाय जोङो मेंगुलायबाय नै गाहायनि मानसिफ्रा नै दैया मानसिफोर दंसोगारो नै बेखौ दै गनायखौ नायनोसै आरोना मस्ति दङ ओइ नै जोंहा गारनानै थांबाय आंखौ नै बे गोजौआव गाखोना फैबाय आं दासो
रुको वेट करो No, ebar na imbu maba mabi nusigan arna. चलो मुठी नायनो थांसै दानाबा मुठी दं नै खिजाय लगाव लामाया गोजौ गाखोना खर'आनो मावगासिनो दं आंना नै मुर्थि नायनोसै आरोना जोंना दानिया नै मुर्थिफ्रा नै सुलायलायनाय जादोंमोननो बेनि उनाव नै थैनायफ्रा आरोना गोलैनानै थैनायफ्रा ओइ रसाय नै आरो इखिजाय दंबावो दायोमोन आरो नै जों दानिया गाहायाव एम्बु माबा माबिनि माबा बनायनाय दंमोन ना बेखौ नायनो थांसै आरो नै जों दै गगासिनो दङ बिराद गोजौले गोजौनिफ्राय गाहायाव फैनांगौ ना आयौ सफैलायबाय मोनसेयाव आरो बेयाव नायनोसैलाय दानिया मैखुनखौ डाइरेक्ट खर'खौ नुखाबायलै स' नै गाहायाव इदि आरो इयावबो बिराद मानसि दङ आरोना ओइ र' आं जल्दि थाबायना आथिं आथिं साजोब्बाय नोंसोरखौ जों दा सफैबाय अ बैखौ नायगोन दै मुर्थि हाबा जानाय एम्बु दङ नैयाव माबा अन्थाइ बायदि खालामना दोनदों नै दानिया हाबा जानाय मुर्थि दङनो बेखौ नायनो थांसै जोङो नै जोंहा बिमाजों बिब'जों सिगां थांबाय नै हाबा जादों होननायखाय मालाय होख्रावलागासिनो दङ नै बाहाय हाबा जादों हाबा जानाय माला सुनाय फटक दङ नै नुदोंथ' नै ओमफ्राय र' आरो नै आरो इयावहाय माबा थिखोना लाबोनाय फटक दङ नै उन्दुनाय टाइमाव मा थिखोना लाबोदोंमोननो जों दा थांफिनगासिनो दं आरोना नायनानै नै गाहाया गोजौनिफ्राय नायख्लाय फैजोब्बाय जोङो नै दायो गाहायाव थांसै इयाव नै मामा जों फैनो रोङासै इखौ नुलांबावगौमोन जोङो ओरैसोमोन लामायानो नायगोन दायो थ' दायो इखिजाय गाहायाव ओंखारलांफिनगासिनो दङ जोङो नै मानसिफ्रानो बिराद दं नै जों दा गाहायाव थांसै नै बिराद खनसेनो स्लट खालाय आमानि थाबायनाय नै नै शिबनि माबा दं आरोना मुर्थि बेयावनो फैलायबाय जोङो नायनो थाखाय नै जिरायना दङ मालाय हा माखो
नै जों फैफिनलायबाय नै बाहाय दै गयोनो फैलायबाय इयावहाय दै गयो होननायावहाय हा नांबाय दै मिथियाथ' नै मोखां सुलायलायदो नै मालाय मानसिफ्रा गैला नै मोखां सुगारदोना मोखां सुगारदों नै दा जोङो ओंखारलांफिनसै आरोना बेनिफ्राय थांफिननोसै नै लामायाव सफैफिनबाय आरो दा जोङो जेरावबो थांथ'ला एसे मोनानाय बायदिबो जाबाय न'आव थांफिनसै